नोंथांनि दा खुद अफिसना माबाया जागोन 2 नम्बर खुर्ज 3 नम्बर रायजोनि जागा राइट मानो होनबा जोंनि रायजोनि जागा जोङो पावार हरगासिनो नङा होनबा बिथांखौ जों गाज्रि मोननो हाया अके राइट बिथाङा 3 करोड़ जिखिबाय साबायखर बावहरदो 4 नम्बराव दङ LPG नि जेब्लानोखि जों नखराव सिलिन्डार गेस सालायोना बे जाबाय मोनसे LPG दङ इन्डियान दङ HP दङ बेयाव दा LPG नि फुल मिनिंआ मा बिथांखौ सोंगोन दा ऑप्शन दङ लिंला पिलो गेस सेकेंडआव दङ लकेल पियर गेला थार्डआव दङ लले परिब गाली आसामाव बे आं 5 नम्बर दङमोन लिंला पिलो गेस सेकेंडआव दङमोन लकेल पियर गेला थार्डआव दङ लले परिब गाली LPG दा नोंथांनि बबे प्रश्न एन्सारा बबे जागोन ऑप्शना 2 नम्बरा लकेल पियर गेला मानोबा नोंसा न'आव फानखायोना इनिखाय आरो बुंबाय नामा नंगौ फानखायो जाबाय बिथाङा 4 नम्बरखौबो जिखिबाय बिथाङा 4 करोड़ जिखिखाबाय साबायखर बावहरदो रायजोफोर पाँच नम्बराव दङ फान्थावा हौवा ना हिन्जाव 5 नम्बराव दङ फान्थावा हौवा ना हिन्जाव ऑप्शन ए आं माब्लाबो लांटा नुवाखै सेकेंडआव दङ मालाबा आं चेक खालामाखै आरो थार्डआव दङ हिजिरा सरि दै दा नोंथांनि खुद्द'तरा बबे जागोन 3 नम्बर हिजिरा राइट एन्सार रावबो मिथिया फान्थावा हौवा ना हिन्जाव बेनिखायनो बे हिजिरा बिथाङा 5 नम्बरखौबो जिखिबाय बिनि उनाव दङ 6 नम्बराव दङ बिथांनि प्रश्नआ आमार जोंनि जौ फाननायाव हिन्जावफोरा मा भिटामिन होनाय जायो जोंनि बर' हिन्जावफोरा जौआव मा भिटामिन होनाय जायो 1 नम्बराव दङ केलसियाम सेकेन्डआव दङ पुराडन थार्डआव दङ भिटामिन D बबे ऑप्शनखौ नोंथाङा सायख'गोन 2 नम्बर माने पुराडन आच्छा राइट एन्सार माने पुराडन होयै मानसिखौ गदाय बडि बानाय जोब्बाय ना नङा होनबा राइट एन्सार दानिया दङ नै बिथाङा एसे फैसानि बाहाय लेथ्रा सिगांनिफ्रायनो बिनिखायनो बिथांखौ एसे एबार सेक्रेटारि होनाय जादोंमोन बेखौ दा सोंना नायनोसै रायजोनि सिगाङावनो परमेश्वर बसुमतारिया नैबे प्रेसिडेन्ट जानानै बेसेबां थाखा पकेटाव सोना लाखो सेथि नम्बराव दङ 11,350 थाखा ओमफ्राय आरो 2 नम्बराव दङ लांगा गांनै बियो दाखालि गरेस्वर बायना होदोंमोन सिख्ला सासेनो बेखौ दा क्लाबनि फैसासोना बिनि फैसा जों हमदांगौ हादिया दा जों दा बाजेटआवसो गम मोनसिगोन 3 नम्बर दङ 1 टका खावानाय थाइसेबो जायाखै दा नोंथाङा ऑप्शनखौ बुंनांगौ दा 3 नम्बर माने थाइसेबो जायाखै नों सैथोबार ना खामावना बुं रायजोनि सिगाङाव बुं आरो बिलाइ मा लानाय जागोन नोंलाय आंनि फैसानि आच्छा नों लेडिसनि बालखौलाय जों माला होनांगौ आं बाय बास मोनदों बे गरेस्वर सोरबा सिख्लानि जानांगौ बे नोंसा आगै ना मा जायो नोंथां दे जागोन दे सोलिगोन खाटकरा बिथाङा जिखिबाय खाट कुइसनमोन बिथाङा माने 7 करोड़ बुआनो भाइ नामा जाखो बिनिखायनो बिमाफोरखौ बुंखायो उन्दैयाव पलिय'खौ जाहोनांगौ दा बिथाङा पलिय' जायैनि दा हेपाटाइटिस बिबो जाना दङ लाव बेगरबो जाना दङ दा बिथाङा रानथेंथें जाना दङ
दा मोनसे ब्लेंक सोंनोसै 7 करर बिथाङा जिखिबाय दा मोनसे ब्लेंक दोङो मारे गामिनिफ्राय सुलिकाता माहाराया बेसेबां गोजान जायो बिनि डिस्टेन्सखौ आं दा बिथांखौ सोंगोन 1 नम्बर दोङो नोंसिनि रास्तानि गोदानखौ सोंदां दे मारे गामिनिफ्राय सुलिकाता माहारा 1 नम्बर दोङो नोंसिनि 2 दोङो नोंसिनि 3 दोङो नोंसिनि बेसेबां मोजां जागोन राइट आन्सार भेरि नाइस ओके दिनैनि जोंनि कप बनिका करापति एसेनोसै बिथाङा 7 करर जिखिबाय बिथांखौ जों चेक गंसेथ' आधार कार्ड दोङो ना नोंनि आधार कार्ड नायनासो नोंनि फैसाखौ एकाउन्टआव सोनाय जागोन आरो बिथांखौ जोङो 7 कररनिफ्राय अमिताभ बच्चनखौ मोजाङै लोगो हमनानै पलिअखौ जानो थाखाय नोंखौ बुंबाय 7 कररनिफ्राय अके नोंथांखौ जोङो भटार आइडि आरो आधार कार्डखौ नायनानै फैसा एकाउन्टआव सोनो हानाय जागोन एसेनोसै गोजोन्थों राजीब नार्जारी आरो परमेश्वर बसुमतारी